औ बिमा। आबा मा लाबोदों? जेबो गैया फिसा, बेनो। मा ओंख्रि संनो नागिरदों बिमा? बेलाय नैबेनो। थां एसे दै लायदो थां, जा दै गांबाय। बनानो मोननो थांला, जा गोजान गोजान नागिरनांगौ। गुबुन मोनसे माबा मावदो ना। मा मावनो रोंनो जोंफोरलाय? गाबोन बै दैसा सेराव दानहैनोसै आं दिनै नुनानै गारबोदों। नै बुरि आं बन लायनो थांसै। दे बोराय थांदो बिदिबालाय। आयै आंना रुबाया गलांबायसो, मा खालामबावनांगौ दानालाय? आयै दाना आं मा खालामबावनांगौ, आं दाना माजों जाबावनांगौ जाखो? मा जादों नोंहा मुनुसमाया? मानो गाबबायदों? सोर नोंलाय? सिमां ना मोगथां जाखो? सिमां नङा, नों मोगथाङावनो दं। नोंहा मा जादों? आंना रुबाया दैयाव गोलांबाय, आं बेखौ दा बोरै मोननांगौ? र' बिदिब्ला आं नोंनि रुबाखौ नागिरहैनि। बेनो नामा नोंनि रुवाया? आंना रुवाया बे नङा, आंना रुवाया गोजामसो। र' बिदिब्ला आं नागिरफिनि। बे नामा नोंनि रुवाया? बेबो नङा। र' बिदिब्ला आं नागिरफिनि। औ बेसो आंना रुवाया। मुनुसमाया, नोंनि लुबैनाय गैयै गोसोखौ नुनानै आं गोजोनबाय। नों बायदि मानसिखौ आथिखालाव मोननो गोब्राब। बेखायनो आं नोंनो नैबे सनानि रुबाखौ होलांसै। आरो नोंहा दिनैनिफ्राय बन सिननांला। आरो खोनासं, बिफां लाइफांखौ जानला मोनला दादानफाय, नङाबा बिसोरनि गिरिया रागा जोंगोन आरो सुबुं माहारिखौ सिलिंखार खालामगोन। न' फिसा, बेखौ लादो।
देहाफोराथ' मोजां दा बनबो सिनाखै दिनै जेबो जायाखै बिमा खोथाया गुबुनसो नै बिमा आयौ माथो बेलाय ओइ बुरि आयौ बबेनिफ्राय मोनबोखो नोंलाय बोराय हामगौना हामा नङा बिमा आं बन दाननायाव आंनि रुवाया दैयाव गलांदोंमोन आयौ बिदिब्ला जोंहा दिनैनिफ्राय बन फाननानै जानांनाय नंला बोराय बे रुवाखौनो फाननानै जोंहा माबा मोनसे खालामना जालांदिनि बोराय औ बिमा आंबो बिदिनो सानदों फैदो बोराय न' सिङाव बुरिलै बुरि दै गिलाससे लोंसै ए फैबायबो र' होमबालाय आं दै लायनि न' नोंहालाय माथो दामानि बनानो मोनबोथारा औलै बुरि दा आजिखालि बनखौनो मोननो थांथारला माथो मालाय दाखालि रैमालिनि फिसाइया हाग्रायाव बन सिनायनाया सनानि रुवा मोनबोदोंनो नोंहालाय माथो मोनबोआखै औलै बुरि आंबो बे खोथाखौ खोनादों माबा मोदाय ओंखारदोंनो र' आं हंलानाव मोजाङै सोंनि नोंबो बुंनो सिनायदोना सनानि रुवा मोनबोयो खोमा र' नायनायनि आं गाबोन हंलाजों रायज्लायग्रोनि र' होमबालाय आं ओंखाम संहैग्रोनोसै हाब हंलाखौ दिनै लोगो मोनबाय हामथारबायलै मा जाखो दा आजिखालि माथो बन सिनायथि खालामनो माथो नोंखौ माबा माबि खोनादों खोथाया सैथोमा नामाब्रा मा खोथाब्रा जाम्बा जाम्बा बुंलै नोङो हाब आं खोनादोंब्रा खोथाया नंमारगौबा खोथाब्रा एसे अननानै दे बिदिबालाय खोनासं दाखालि माथो बनबो गैयालै खाथियाव रावबो मानसिबो गैखायालै रुवाखौ दैयाव हगारफानोसैलां
आयै आंना रुवाया गलांबायलै आं मा मावनानै जाबावनांगौ आयै सोर नोंलाय मुनुसमाया? हो सोर जाखो? नोंहा मा जादों? आंनि रुवाया दैयाव गलांबाय आंहा दा माजों मावनानै जाबावनांगौ र' बिदिब्ला आं नोंनि रुवाखौ नागिरहैनि। बेनो नामा नोंनि रुवाया? औ बेनो आंनि रुवाया हरदो नों सासे लुबैसुलासो मुनुसमाया। थां नोङो आं नोंनो गंसेबो रुवा हरनो हाया। आंखौ निमाहा होदो आं लुबैनायाव बेफोर खामानिखौ मावफ्लांबाय मा जाखोब्रा मानो सिन्था? आं नों बुंनाय जायगायाव थांदोंमोन सनानि रुवानि लुबैनायाव आंनि लुबैनायनि थाखाय दिनै आं गावनि रुवाखौबो खोमाबाय नों जिंगा दासि आंनि गोजाम रुवाखौ लानानै बन सिननानै जादो आरो बारा लुबैनायखौ गारदो। थौदो अब्लालाय आंजों लोगोसे।